He will read from Ephesians chapter 6 verse नोंसोरो फोरबोनियाव गाव गावनि बिमा बिफाखौ मानि मानोना बियो खालामनांथाव नोंनि नोमा नोम्फानो मान हो बेनो समाय लाखानाय सिगांनि होनाय Thank you. From those I request Clary to come and read. She will read from Proverbs chapter 2 verse 1 to 4. In Jesus' name, let me read Proverbs chapter 2 verse 1 to 4. My son, if you receive my words and treasure my commands within you, so that you incline your ears to wisdom and apply your hearts to understanding. Yes, if you cry out for discernment and lift up your voice for understanding, if you seek her as silver and search for us as for hidden treasure. Amen. Thank you, sister. दाना आं फरायदों जोंनि लाइमोनफोरखौ मेथाइ खननानै बिमाफोरखौ बरायनो थाखाय आरो आं फरायबावदों दि जोंनि बिमाफोरखौ
मिथिनाय बायदिब्ला फादार्स डेआ फार्स्ट USA आवहाय जागायजेनदोंमोन सासे सनरा स्मार्ट डट होननाय सनरा लुइस स्मार्ट डट होननाया बियो 16 इयार्सआवनो बिफा थैजादों बिनि बिफाया आमेरिकान सिभिल वार भेटेरेनमोन उइलियाम
स्मार्ट डट होननायनि फिसाजो आरो बेनि बिफानि नामा विलियाम स्मार्ट डटमोन ओमफ्राय जेब्ला बियो 16 इयार्स जायो बे सनरा लुइस स्मार्ट डटना जेब्ला 16 इयार्स जायो अब्ला बिनि बिमाया थैदों आरोखि ओमफ्राय बिमा थैनायनि उनावबो बिसिनि बिफाया मालाबाबो बिसोरखौ बिमानि माबा खम जानायखौ आन्दाज मोनहोआखै ओरैबायदि मोजां फेदेरदों फोलावदों ओमफ्राय बियो सानसेखालि गिर्जायाव थाङो ओमफ्राय गिर्जायाव थांनानै ओइदिनखालि मादार्स डेमोन मादार्स डे सेलेब्रेट जानायखौ बियो सेलेब्रेसनखौ बियो ओइदिनखालि गिर्जायाव बोरैबा लोगो मोनसनहैयो ओमफ्राय ओइदिनखालि मादार्स डेनि सोमोन्दै बियो मोजां सारमन खोनायो ओमफ्राय बे समाव बियो सानो आरोखि आंथ' बिमा गैया बिमाया 16 इयार्सआव थैदों अब्लाबो आंनि बिफाया आंखौ बेसेबां मोजां खांदों फेदेरदों फोलावदों खुनु बिमानि खम माबा मोनसे आंखौ फिलिंस मोनहोआखै बिमानि खमि माबा मोनसे जेबो खालामाखै आरोखि बिमानि जेसेबांनाखि दायथ' बियो बिफायानो फुरा खालामजोबदों अब्लाथ' फादार्स डेखौबो सेलेब्रेट खालामनांगौ होननानै बियो ओइदिनखालि साननानै USA आव स्टार्ट खालामजेनो आरो खिन्थु आं नेटआव नायनाय बायदिब्ला ओमफ्राय 1909 स्टार्ट खालामजेननाय बे माबाया 1982 जोनोम मोन्दोंमोन बैयो ओमफ्राय 1909 स्टार्ट खालामबाय ओमफ्राय दा बिदिनो USA आव स्टार्ट खालामजेननानै दा गासैबो होल वर्ल्ड सेलेब्रेट इन्टारनेशनेल जाबाय आरो बे सोरबा बांसिनानो जुननि सेकेन्ड सप्तायाव लायो नामा थार्ड सप्तायाव लायो दा जोंबो दिनै बिदिनो थार्ड सप्तायाव मोनबाय दिनै जुन 18 बेखौ जों फादार्स डे हिसाबै जों फालिबाय बिमाजों बिफाजों जेब्लायबो रिलेटेडखा फादार्स डेया जाबायब्ला मादार्स डेया फादार्स डेयाबो जाखानांगौ मानो होनब्ला बिमा बिफाजों लोगो लानानैसो बिफायाबो फादार होनजायो बिफाखौ लोगो लानानैसो बिमायाबो मादार होनजायो दा बिराद इम्परटेन्ट बे सानै व्यक्तिया जोंनि जिबनाव आरो बिसोरनि अननाया आंबो बाबाखौ गोसोखाङो बाबानि अननायखौ फादार्स डे मादार्स डेयाव रायज्लायनो हाया बोरैबा मोनो माने इमोसनेल जायो जेब्ला जों बिसोरनि अननायखौ गोसोखाङो आंबो बिनि अननायखौ बिराद मोनबोदों बिसेसके प्रेयार जेब्लायबो माबा मोनसे जालाङो दाबो जों बिसोरनि हेफाजाबखौ मोनो मोदोम हिसाबै बिसोर हेफाजाब होनो हाया खिन्थु जों माबा मोनसे फिसाफोर लोमजादों जों माबा मोनसे समस्या जादों बिसोरसो रासिन बिनानै फैयो दा बिसोर बोरायनाय बुरिबाय आं बिसोरखौ बिराद गियो मानो गियो मानो होनब्ला बिसोर थैखांनायनि उनाव बिसोरनि प्रेयारा जोंनि सायाव माने जों बिसोरनि प्रेयारखौ मोननाय नंला जेब्ला जों बिसोर थैयो बेखायनो बिराद सिन्था खालामो थाबावला हामगौ बेबायदि सानो आरोखि दा जोंनि बिमा बिफाया जोंनि थाखाय जोबोद इम्परटेन्ट बिमा बिफानि अननायखायसो जों बे प्रिथिबिखौ मोनदों बेखायनो जों संसाराव थासान्दि बिमा बिफानि खोथाखौ मानिनांगौ बाइबेलाव लिरनाय दं दा एफिसियान्स चैप्टार 6 verse बेसेबां verse 2 ने एफिसियान्स चैप्टार 6 verse 1 and 2 बिमा बिफाखौ मानि respect your father and mother is the first commandment with a promise with an added promise बेनो जाहैबाय बिमा बिफाखौ नोङो मानियोब्ला बे संसाराव नोङो गोबाव जोरगोन बेनो आरोखि प्रमिसा दा जों बिमा बिफाखौ मानिथारखानांगौ बाइबेलाव जोंखौ गोख्रोङै थोनखादों मानिनो दा नोंसोर हस्टेलाव थादों नोंसोर बिमा बिफाखौ जेब्लायबो मोना नाथाय नोंसोर सोरखौ मोनो मेदाममोनखौ सारमोनखौ सार मेदाममोनानो नोंसोरनि गावनि बिमा बिफाफोर बायदि मेदाम सारमोना नोंसोरखौ अनो माब्लाबाबो नोंसोरो बिसोरनि अननायखौ नेगेटिभआव दाला अननायखौसो नोंसोरखौ बिसोरो गोबां समाव गाज्रिनिफ्राय होबथानांगौ जायो बादा होनांगौ जायो बिमा बिफानिफ्राय बांसिन नोंसोर सोलोंनो मोनो सार मेदाममोनखौ बेखायनो नोंसोरो सार मेदामनि खोथाखौ जेब्लायबो मानि दे मिथिबाय नोंसोरो जुदि जिबनाव साक्सेस जानो सानदोंब्ला सार मेदामनि खोथाखौ नोंसोर मानि जों जेरै बिमा बिफानि खोथाखौ मानिनांगौ बिदिनो सार मेदामनि खोथाखौ मानिनांगौ आरो अब्ला जों बिसोरनि खोथाखौ खोनासङोब्ला स्टेप बाय स्टेप जों साक्सेसफुल जागोन स्टेप बाय स्टेप मोनफ्रोमबो स्टेपआव जों बिसोरो एडभाइस होयो सार मेदाममोना नंगौ नाङा फरायनांगौ
नैबे समाव उन्दुनांगौ बे समाव बेबायदिनो बिसिनि थोननाय बायदि नोंसोरो स्टेप बाय स्टेप बिसिनि एडभाइसखौ फल' खालामब्लानो नोंसोरो जिबनाव साक्सेसफुल जागोन बेखायनो नोंसोरो नोंसिनि मामि बाबामोनखौ लोगो मोना नालाय हस्टेलाव सोर दङ मामि बाबामनि उनाव नैबे सा मेदामोना बेखायनो बिसिनि खोथाखौ जेब्लायबो नोंसोरो खोनासंनांगौ बिसिनि खोथाखौ खोनासंब्लानो नोंसोरो जिबनाव साक्सेसफुल जागोन दे दा दिनै जोंनि जि बिफाफोर जों बिसोरखौ दिनै मान होदों जोंनि मान होनाया दिनैल' जानो नाङा दिनैल' जों बिसोरखौ मान होदों गाबोननिफ्राय जों बिसोरखौ मान होआ बेबायदि जानो नाङा जों जोंनि मान होनायखौ माबोरै दिन्थिनो बिसोरनोलाय जों जेब्लायबो खुलुमनाङा जों जेब्लायबो बर' बुंलायनाङा नाथाय जों बिसिनि खोथाखौ मानिनानैसो जों मान होनायखौ दिन्थिनो हायो दे बेखायनो सारनि खोथा मेदामनि खोथाखौ नोंसोर जेब्लायबो मानि अब्लानो नोंसोरो जिबनाव मा जागोन साक्सेसफुल जागोन जों आंबो बुरै लाबोदाबो मानियो आंबो आइयालाय गोदो गोदोनिफ्रायनो बाबाया दाथां होनना बुंनांगौ थांला लोमजाग्रा सम दङ बेखायनो आं बिराद गियो ओंखायनो आं मानिखायो मोनफ्रोमबो डिसिसनखौ आं बाबाजों लोगोसे आइजों लोगोसे लादों बोरैबा आं गोरलै समाव बाबाजों साबसिन क्लस मोनलाय दा जेब्ला देरलाङो अब्ला माखासे खोथाखौ बिफाफोरनो शेयार खालामनो हाया जों नै बेबायदियाव आं बिमाजों बे समाव क्लस जाबाय खिन्थु गोरलै समाव बाबाजों बिराद देरनानै बिमाजों क्लस जायो खिन्थु दा सानैजोंबो क्लस सानफ्रोमबो रायलायो सानफ्रोमबो खबर लायो बिसिनि अननाया जोंबो मोनदों जों हेफाजाब होनो हालि बिसोरो बोरायबाय बुरिबाय खिन्थु माजों हेफाजाब होनो प्रार्थनाजों नोंसोरखौबो नोंसिनि बिमा बिफाया जेब्लायबो नोंसिनि थाखाय प्रार्थना खालामो न'आव थानानै ओरैनो बेखार थायाखै बिसोरो नोंसोरखौ माबोरै बेयाव गोजोन दोननो हागोन बिसोर जेब्लायबो सिन्था खालामो बिसोरो गावसोर गस्ला गोदान जुथा गोदान गाननो लुबैया नोंसिनो होनो हालानो नोंसिनि इच्छाखौ फुरा खालामनो हालानो बिसोरो सन्तुष्ट जायो बेनो बिफाफोरनि क्वालिटिया मा होननानै बुङो बर'आव बिमा गैयाबा माव गैया होननानै बुङो बिफा गैयाबा खाव गैया मानो होनबा बिफाफ्रा जगायगिरि बिफाया जगार खालामनानै होब्लासो बिमाया होनो हायो दा बिफाफ्राबो बिराद इम्परटेन्ट जोंनि लाइफआव बेखायनो जों बिफाफोरखौ जेब्लायबो मानिनांगौ
통정의 비마풀고 마바디 만해요. आं बिसोरनो मोनथिहोनो आङो लुबैयो आरो मोननै मोनथाम जुदि बाथ्रा रायलायोब्ला गथ'फोरनि माइयाव सम आरो नांगौ बायदि बिमाफोरनिफ्राय गावसिनि मोननांगौ बोरफोरखौ गाव गावनि मोननांगौ बोरफोरखौ बिमानिफ्राय बिनानै लानायनि सान बे सानखौहाय जेब्लायबो मोनफैबाय थाया बे सानखौ जेब्लायबो मोनबाय थाया गुबुनफोरा मोनगौ लागौ आरो बेबायदि गित गान रोजाबनानै इसोरनि बाथ्रानि गेजेरजों बिमा बिफाफोरनि आथिं हमनानै आंबो निमाहा बिगौमोन होननायखौ बे बिमानि सोमोन्दैनो सोलोंगोन दे मोजां खोनासंदे दे मोजाङै खोनासं दिनैनि साना मादार्स डे ना बिमाफोरखौ मान होनाय गावनि बोसोरसे माने गोरोन्थि खालामनाय फाव खालामनाय बिमाफोरजों बुज्लायनाय नांज्लायनाय ओंखाम ओंख्रि संनो थिनोबा सङै आथिं खिन्थानाय अबावबा ब्ल'आव थांनाय बावबा समाव गाज्रि नांलायनानै बोजों थांनानै थाहैनाय बिमाखौ दुखु मोननानै गामि दरसेयाव सप्ता खनसे खननै रागा जोंनानै थाहैनाय बै समाव बिमाखौ दुखु मोननानै थांनाय बै समखौ गावनि बिमानियाव आथिं हमनानै बोसोरसेनि दायखौ गावनि बिमाफोरनियाव निमाहा बिनानै लानायनि सम बे गोसोखांदि बिमानियाव गावनि गोरोन्थिखौ निमाहा बिनानै लानायनि सम दे आङो नोंथांमोनखौ बे इसोरनि बाथ्राजों बेखौनो आङो बुंलांगोन आङो नैबे मोनसे जोंहा जारिमिन दं बबेनिफ्राय बे सोरबा एसे रुबायबाय गसंनो आं खावलायदों बे सम बयखौबो गसंदो मोनसे मेथाइ खोनासं दे बिल्डिं अफ दा टेम्पल दे बयबो एसे आखाइनि गोरा जानाय आं खालामो दे सोरां खालामा दे 1 2 3 Building of the temple, building of the temple, building of the temple of the Lord. Voice come in heaven, voice come in heaven, building of the temple of the Lord. बुंनाय बायदि खनफानानै खनजों खालामनायनि थाखाय आरोबाव माबोरै फैखो आङो बेखौ एसे आङो लिरनानै थादों पुरनि जे मादार्स डे बे सान फालिजेननाया जाहैबाय आमेरिका हादरनि मिस आन्ना मेरि मायथाइया मे दाननि नैथि सप्ता सेकेन्ड उइक बे सेकेन्ड उइकआवहाय बे गावनि बिमानि थैनाय सानखौहाय गोसोखांनानै गावनि न'आवनो लोगोफोरखौ लिंहरनानै 1908 मायथाइयाव जौ फाग्ला दिनै प्रेयार सेन्टाराव बेनि थाखाय मान्थलि टिउसन नांगौ 10,000 आं होनांगौ 5,000 बेनि आखाइ खरस हरनांगौ दाबो मोजां जायाखै दाबो प्रेयार सेन्टाराव दङ दाबो खोरखि बुफायो नंगौना द्राग्स फाग्ला जानाया बेखौ दाबो मोनो नंगौना बे खोरखिखौ जोफायो दरफोरखौ जोफायो बेबादि जोफायनाय दाबो दङ बे गथ'आ मोजां जायाखै आङो बे समाव बिफाखौ बुंदों ओइ आदा दिनै नोङो बेसेबांबा गोजान जायगायाव रबिबार समखौबो बावगारनानै आरो बेसेबांबा गोबाव गावनि बिसि आरो फिसाफोरखौ गारबोनानै गोजान जायगायाव नोङो फैदों सिन्थाल' खालामदों नोंनि सिन्था खालामनायखौ नोंनि सिन्थाफोरखौ इसोरनाव होदोंना होआखै बुंदों मानो बिसोरो इसोरनाव आर'ज खालामा नांथाबा बेनि बिफाया बेबायदिमोन रबिबाराव खामानि मावो सानफाथोलो आं बे समाव बुंदों रबिबाराव खामानि मावबा खामानि गैयाब्ला नोंसोरो मोनसे खामानि माव रबिबाराव खनसेब्लाबो मावनायनि थांनायनि सिगां इसोरनाव आर'ज खालाम गावखौ गथाय फैनायनि सिगां नोंनि फिसानि थाखाय आर'ज खालाम
जेलानाखि फैबाय बिसिनि न'आव थांबाय बिसाजोखौ ओरैबादि नुबाय स्लिम सोरबाथ' फाग्ला जालायलायगोन दा नुबा मिथिबाय सोरबा फाग्ला जालायलायगोन मिथिबाय ओरैबादि मोजां मथिजों आंनि नाम्बार लाखिदों स्टेटासाव मालाबा देखायगोन आं स्टेटासाव नुबाय थायो मिथिबाय बेबायदि न'आव जोङो थांबाय बे समाव बियो गोबां माबा सिथाव मावबाय ओइ मादै बाजै नोङो बबाव थांबाय थादों जोङो नोंजों फंनैसो जोङो रायज्लायनो फैदों बे समाव थादों सोरबा गथ' गोरलैजों गाव खुनु खोनासङा बे समावहाय आङो ज्राव बुंबाय ओइ बाजै नोङो गथ'खौ मा थांखि खालामनानै खांदों नोंनि गथ'खौ मा जोथोनै नोङो जोथोन लानानै फोरोंबोदों नोंनि गथ'आ नोंखौ हेफाजाब खालामफैया नामा ओहो खालामफैया आं लोमजाना लिंहरबाबो आंहाबो मा जादों नै होननानै बुंहरो नै बेबायदि सोरबा गावनि फिसाजोआ गावनि बिमानि सिगाङाव नै होननानै जुदि आसि जुदि दैखोयोब्ला बेयो मोजां जागोन ने जानाय नङा बेबायदि बुंनानै खोन्थाबाय एसे बुंला फिसालायाबो जोंनिया जै बायबाय साखावनानै अबेबा गारखौ हरो गोजानबो बुसिजोबो जोखावजोबो होननानै बुंबाय आं बे समाव मादै नोङो नोंनि फिसाखौ बांद्राय जोथोन लानो नों बांद्राय फैसा थाखाजों खांदों नों दाबो बिसानि थाखाय दुखु गैया आं जाहैबाय नों दाबो दुखु गैया नोङो मानो बिसानि थाखाय बेबास जादों नोङो मानो जोंनि थाखायल' खोन्थादों जोंनि खोन्थानाय बाथ्राखौ इसोरनो मानो खोन्थायाखै बाजै आंबो बुंदों बे समाव बिराद गाबदों औ नोंगौ जोङो बेबादिनो आंबो बुंबाय नोंनि बिसाखौ प्रेयार सेन्टाराव सोहैबाय दलद दोनैबाय जलद बस्तायाव सोहरबाय बेखौ मा जादों मा जायाखै जेबो खबर लायाखिसै बेहा माबा मोनसे जानानै दङ बेनि थाखाय नोङो आजादि मबाइलाव नायनानै थाबाय सिख्ला गोरलै बादि आंबो बुंदों मिथिबाय सिख्ला गोरलै बादि नोङो नोंनि फिसाखौ मानो आरज खालामाखै मानो थायाखै जेलानाखि बिदि बुंबाय ओरैबादि गाबबाय बिमाया मानो सौखोआखै ओरैबादि बुंबाय जोंनि गेजेरनिफ्राय बा बबेबा जायगानिफ्राय बेबादि बाथ्रा बुङोबा आं सोलायगौमोन सिगाङावनो गावनो बेयो निमाहा बिबाय बेनि समाव फिसाजो बुंबाय ओइ सिस्टार नोङो माबोरै बेबादि खालामदों नोङो दिनैहाय नोंनि बिफाफ्रा साननानै नायहर देहाया गैला थांनानै नाय मालाबा केरेलायाव नोंनि बिफाया मेगन नुला बेयो खस्थ' खालामनानै बे खामानि मावगासिनो दं नोङो लाङो जाफै नोंनि बिमानि लोमजानायाव मानो आखान्थिबो होफैया गुमग्रा हस्टेल बन्द' जाबा हामगौ होननानै बिमाखौ मदद खालामफैयो नोङो मानो खालामफैया उन्दैनिफ्राय नोङो दिनै आलु खांबोबाय देरबोबाय लाबोबाय गाबोन हाबा जाहैसिगोन नोंनि दै गरदसेबो मोनलोङाब्ला ओंखाम खबसे संनाय मोनजायाब्ला नोंनि बिमायाथ' दुखु मोनगोन ना गाबगोन ना बेबादि बुंनाय फिसाजोआ ओरैबादि दुखु मोनगोन आं बेबादिखौ सानथ'नो हायाखै आं एबारसो बुजिदों दुखु नांनानै गावनि दुखुजों खारलांनानै बे आर'नाइ गांनै लानानै पास्टरजों आं होनो रोङिया दासिमबो दङ नोंसिनि गेजेराव जुदि दङब्ला ओरैनो दानो मान होग्रा आरो आं बेखौनो खावलायो दे आरो जोङो गासै बिसयफोरावहाय जोङो सोलोंनांगौ दे बै सिख्लाफोरबायदि गावनि महरजों गोसारालासिनो गावखौहाय दबथायनो हायो आरो गावनि समखौ इसोरनो होनो हायो नोंथांमोनहा गावखौनो गसंथारदो